बरपेटा पुलिसा सिखाव हमदों। ओसि आरो जिपिआरएस नि मददजों बरपेटा पुलिसा मोनसे जाफुंसारनाय खामानि मावदों। बरपेटा पुलिस बिफाना 4 मे अक्ट'खालि हरनि समाव खोमसिनि खाबु लानानै सानै सिखावजों लोगोसे गंनै ब्लस गारि हमनो हायो। गारि नं AS15AC 0591 आरो AS15AC 1207 गारिजों लोगोसे सानै सिखाव 21 बोसोर बैसोनि शाहजाहान आली आरो 26 बोसोरनि नजरुल इस्लाम होननाय सानै सिखावखौ हमनो मोनदों। दिनै 5 मेनिफ्राय मोनाबिलि 6 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगासिम आसाम हादरनाङै कार्फिउ फोसावबाय। लोगोसे बेलासि 2 रिंगानिफ्राय गासै प्राइभेट आरो गभर्नमेन्ट अफिसफोरा बन्द जागोन होनना आसाम स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट अथ'रिटिनिफ्राय फोसावनाय जादों। आसामनि चिफ मिनिस्टारा सोर जागोन बेनि सायाव दासिमबो थि खालामनो हायाखै। आसाम स्टेट बिजेपिनि प्रेसिडेन्ट रन्जित कुमार दासआ बुङो जे बिजेपिनि पार्लियामेन्टारि बर्डनिफ्राय सासे अबजार्भार महरै आसाम स्टेटनि देरहासार जानाय एमएलए आरो पार्टीनि सिनियर लिडारफोरखौ लोगो हमनानै सावरायफैगोन होनना खौरांगिरिफोरनो फोरमायथियो। फारसेथिं डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो दि चिफ मिनिस्टार सायख'नायनि फाइनाल डिसिसनखौ साननैसोनि गेजेरावनो दिल्लीनि बिजेपि पार्लियामेन्टारि बर्डआ थि खालामगोन होनना खौरांगिरिफोरनो फोरमायथियो। हायद्राबादनि जुनादसालियाव मा 8 एसियाटिक लायनफोरनावबो कर'ना भाइरासनि पजिटिभ केस मोननाय जादों। इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'आ आसाम विधान सभायाव इउपिपिएलनिफ्राय 3 मन्थ्रि बिनाय जागोन होननानै खौरांगिरिफोरनो फोरमायथियो। लोगोसे बाजेटारि एल'केशन नायनानै बारायनाय एबा एल'केट खालामनाय एबा डिमान्ड खालामगोन होननानै बुंबावो। भारतआव गुबुन हादरनिफ्राय कर'ना भाइरास पेन्डेमिकनि गोबां गोनांथि जानाय मेडिकेल साप्लाइनि मदद मोनफैदों। मोनसे सुलुंनिफ्राय मिथिना मोन्दों जे आसाम हेल्थ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा थांनाय 16 एप्रिलाव बुंदोंमोन जे आसामाव कर'ना भाइरासनि केसेस गैया होनना। नाथाय बेनिनो डिपार्टमेन्टनि अफिसियेल डाटानि बायदिब्ला बै समाव गासै सा 2624 सुबुंफोरा कर'ना भाइरास सन्देर जानानै दङमोन आरो बेनिनो सा 66 सुबुङा जिउ गोमानो गोनां जादों। मोनसे गोनां खौरां। फैगौ 6 मेनिफ्राय आसामाव गासै स्कुल कलेजेस आरो गासै एडुकेशनेल इनस्टिट्युटफोरखौ बन्द खालामनो बिथोनलाइ फोसावबाय। गभर्नमेन्ट अफ आसामनि सेकेन्डारि एडुकेशन डिपार्टमेन्टनि एडिशनेल सेक्रेटारि बिथां एस एन चौधुरीआ।